जोङो दिनै नैबे लोक्षि जाहाराव मानि थाखाय जोङो बिदि बुंनो गोनां जादों आं बेखौ एसेबाबो जों बुंथिहरनो सानदों रायजो राजानिसिम। जोङो दै सान्थिखौ जोङो सैथ्र मास दान मोनसे जों दोनथ'नाय जादोंमोन। दा बेयाव जोङो एप्रिलनि दिनै 19 थारिख जोङो 19 थारिखनिफ्राय जोङो दै सान्थिखौ जों हरफिननाय जाबाय। दा बेयाव गासै रायजो राजा डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट बा दस्रा कान्ट्रिनिफ्राय फैदोंमोन। दा बिथांमोनहाबो जाहाथे नैबे जोंनि दा बड'लेण्ड बुब्लियाव हगारनाय बे बिथांमोनहा जाहाथे नायनानै फैयो, बुजिनानै फैयो, आं बेखौनो मिथिहोनाय जादों आरो। दोनथ'नाय जादोंमोन मास मोनसे। दा मास मोनसेयाव जोङो इसोरफोरा जेनेबा जिरायनो बा दोनथ' होनना बुंदोंमोन बिथांनि आदुमायाव। दा बिथाङा दहाय एसे आवगोलाव बुंलांखाबाय। दा बिनि थाखायनो जोङो मास मोनसे थानानै जोङो दिनै एप्रिलनि 19 थारिखआव जों होफिननाय जाबाय आरो। हरनाय जासिगोन। दा जोंनो एसे आवगोलाव हरखांबाय, क'क्राझारनि फैदोंमोन। दा बे जोंनि चिरांनिबो फैदोंमोन। दा ओरैनो जोङो साननैल' बाद जानाय जासिगोन। बिस्थिबार सुनिबारल' जों बाद दोननाय जासिगोन। बिदिनो जोङो रबिबार, समबार, मंगलबार, बुधबार। ओमफ्राय आसामनि अनगायै गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो लांफैदों नामा? लांफैदों। मा मा जायगा? आगोल बिदिनो जोंना एसे आवगोलाव बेंगलनिफ्राय फैदों आरो गुजरातनिफ्राय फैदों। दा बिथांमोनहा बिदिनो तिनिसुकियानिफ्राय फैदों जेनेबा, नङा होमबा? गलाघाटनिफ्राय फैदों, डिमापुरनिफ्राय फैदों, जुनाय, धेमाजि गासै बै आसामानो गोलैयो बिथांमोनहा बिदिनो लांनो फैदों। लांबाय मुलिखौ बिदिनो सासेयाव 6 बार 7 बार लांफैबाय। दा बिथांमोनहा एसे हामनाय मोनहैदों, हामबाय खायसे। दा बिनि थाखाय एसे जोंना एसे फैनायाव एसे बिदिनो खम जाथ'नानै दंमोन। आरो दा बे खम जाथ'नायाव जोङो मास मोनसे सैथ्र मास मोनसेखौ जों दोनथ'नानै नै दिनै जोङो एप्रिल दाननि जोङो 19 थारिखआव बा 19 थारिखनिफ्राय जोङो हरफिननाय जासिगोन। दा बयखौबो लांफैनो थाखाय बेखौनो खावलायहरनाय जायो। दिनै इसोरखौ जुदि नैबे सान्थिखौ जुदि फोथायनानै लांनानै हामहैदोंब्ला गासै रायजो राजाफ्रा फैनानै लांफैनो हागोन। आं बेखौनो खावलायनाय थाबाय आरो। हरनायनि प्रसेसा सिगांनि बायदिनो दंना दा? हरनायनि प्रसेसा सिगांनि बायदिनो दङ। जों जेबो सोलायाखै। सिस्टेमा बिदिनो जोङो टिकेट लानांगौ कुपन। बे कुपनाव बिदिनो 50 थाखा लायो। बेखौ बोरै मोननो हागोन गोजाननि मानसिफ्रा? गोजाना बिदिनो फैब्लानो मोनगोन। दा होखानाय जानाय नङा आरो। दा बिदिनो सोरबा कन्टेक्टजों दोनहरो, सोरबा ओरैबायदि न'खरनि मानसि दं बियो दोनहोयो। जों बेखिनि जायगाया फैबानो मोनो होननानै आं खावलायनाय थादों आरो। नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बुंनो हागोन नामा? मबाइल नाम्बारखौ हरनो हागोन। बिदिनो मबाइल नाम्बारा आङो बे सान्थि कमिटिनि आं आफादगिरि। आंनि मुङा अनिल औवारि। दा आंनि मबाइल नाम्बारा जादों 9101386707। मबाइल नाम्बारा जाबाय 9101386707। बेखिनि आरो आंनि बुंनांगौआ बेखिनियानो। इसोरफोर जिरायनो जायाखैना? इसोरफोर जिरायनो होननायखाय माने बे सैथ्र मासखौ दोनथ'नाय जादोंमोन आरो। दा इंराजिनि 19 थारिखआव दिनै हरफिननाय जाबाय आरो दै सान्थिखौ। सोरबाफोर लांफैनो गोसो दंबा लांफैनो हागोन आरो। दिनैबो मानसि लांफैदों? दिनैबो लांफैदों। लांफैनाया लाखांना थांबाय आरो दा माखासे फैबावगासिनो दं। दा बेखौनो आं मिथिहरनाय जायो आरो रायजो राजानिसिम।